Hello everyone, once again welcome back to the channel. दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायहरबाय लोगोसे आसा खालामो बैसोनायाव नोंथांमोन बयबो मोजां दं। स' दिनैहाय माखासे ससियेल मिडियायाव फैनानै वमेन आइजो लिडारफोरा गावजों गाव आलादा पार्टिनि गेजेराव खोथा बाथ्रा दान्थेलायनाय मिडियानि गेजेराव बेखौ सावरायगोन। बिनिफ्राय माखासे आर्गुमेन्ट्स नंखाय आर्गुमेन्ट्स होनानै माखासे दैदेनगिरिफ्रा दिनै ससियेल मिडियायाव गुलुं गुजुं पाब्लिकफोरखौ खालामदों, बेनि सायावबो सावरायगोन। बेनिफ्राय भिडिअ फुटेज होयै नोंथांमोनजों गुवारै सावरायगोन। नोंथांमोनाबो कमेन्ट हर मा सानदों मा मादों। बिनि सिगां जे बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर प्रफेसर लाइस्राम लाटु सिं बिथांखौ एरेस्ट खालामनांगौनि दाबिखौ एबसुआ गोबाव समनिफ्रायनो, गोबाव माने बै गोबाव नङा, आवगायनिफ्रायनो एसे सिगांनिफ्राय जे समनिफ्राय बिथांनि गिल्टिखौ मोनदांनो हादों आरो बिथांनि गेना गोरोन्थि स्टुडेन्टसफोरनि फिउचारजों गेलेनायखौ जे समनिफ्राय मोनदांनो हादों, बे समनिफ्रायनो एबसुआ माखासे गोख्रों सोमावसारबोदों। आरो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां दैदेनगिरि क'क्राझार जिल्ला एबसुनि क्रिपेश बिथाङा आदायाहाय फोसावदों मिडियानि गेजेरजों जे जुदि बिथांखौ एरेस्ट खालामाबा आरो बिथांनि सायाव थाबैनो जुदि एक्सन लानाय जायाबा दुलाराय बर' फरायसा आफादाहाय इउनिभार्सिटिनि मोखाङावनो ओंखाम दै लानानै बेयावनो उन्दुनानै सोमावसारगोन, अब्लाबो बिथांमोना थांखि लानायखौ जाफुंहोथारगोन। बेखौ गोख्रों रावजों बिथांमोना मिडियानि गेजेरजों फोसावखाबाय। स' बेथ' बे जोबोर बाख्नायथाव हाबा। बे खामानियाव जाफुंसारनो हायोब्ला जोंनि स्टुडेन्टफोरनि थाखायनो जोबोद मोजां हाबा मावनाय जागोन। बेनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनिसिम गोसो गोरबोनि साबायखर बावहरबाय। लोगोसे आङो भिडिअ फुटेजखौ सफा होनानै नोंथांमोनजों सावरायगोन। आङो न' सिङाव हाबहैग्रोनोसै, माखासे साउन्डनि खोथा थायो। जायखुनु जाया भिडिअखौ नायलांबानो जाबाय नोंथांमोना। दिनै मा खामानि मावदों बिटिआर सरकारा, दिनै मा खामानि मावदों मावाखै, बिथाङा दिनै नुवाखै नामा? सासे आइजोब्ला, सासे दैदेनगिरिब्ला जुदि नोंथांनिबाला सरकारा बै सोरनोबा साथा गंसे होनाय, सोरनोबा मुस्रि गंसे होनाय, सोरनोबा खदाल माबा माबि होनाय, बेफोरमोन नामा नोंनि सरकारा? बेफोरबायदि होनायानो नोंनि जौगाखांनाय सरकारमोन नामा? बेफोरखौ जोंनोथ' दायो नाङा। जोंनो थाखाय नांगौ सोलोंथाइ लाग्राफ्रा, जोंनि फिसाफोरा, जोंनि उन्दै बिनानाव फंबायफ्रा जौगाखांनांगौ आरो मोजां मानसि जानांगौ, गियानि सान्थौ जानांगौ, जोंनि हारिया जौगानांगौ, हारि आरो समाजफ्रा जौगानांगौ, गामि ओनसोल लामा गंखन गासैबो जोङो जौगानायनि थाखायसो जों साफ्रोमबो खामानि मावनांगोन, बेखौसो जों हास्थायो। दिनै जोंनि इउपिपिएल सरकारा बेखौनो खामानि मावगासिनो दङ। मारै होनदों मेडाम? मारै? सोलोंथाइ लानांगौ, जौगाखांनांगौ। नोंनि सरकारा साथा खदाल मुसारि होनाय 17 बोसोराव। आङो बुंखायो, नोंनि प्राइमारियाव इन्जिनियार फरायनाय, नोंथ' बिटिसिनि मानसि, सासे इउपिपिएलनि सोद्रोमा, नोंनि प्राइमारियाव इन्जिनियार फरायनाय दंना गैया सासेसो? क'क्राझार इन्जिनियार कलेजाव दंना गैया? मुसारि, साथा, खदाल होनाय सरकारना 17 बोसोराव जेबो मावाखै। बिनेस्वर ब्रह्म इन्जिनियार कलेजाव चन्द्रपारायाव क'क्राझारनि दंना गैया? नोंथांनि प्राइमारियाव गैयाबा नोंथांनि ब्लकआव नाय। गिदिङो नालाय नोंसोरो, लिडार नालाय, नोंथांनि ब्लकआव गैयाबा नोंथांनि डिस्ट्रिक्टआव नाय। सासेसो थागोन ना डिस्ट्रिक्टआव। क'क्राझार बिनेस्वर ब्रह्म इन्जिनियार बिबि इन्जिनियारिं कलेजाव फरायनाय। कुन लिडारत हमयत हयसे। आं गुबुन मोननै मोनथाम खोथा बुंला, बेखौल' बुंबाय। आंथ' मिन्थिलालै बियो सोरनि दिनावथाय
आरो नोंथाङानो गुगोलखौ सार्च खालामना खिथाहरदो नायबाय बायदोबा आं भिडिअखौ जुक्ति गैथारै नमला रायलायनानै बहा पाब्लिकफोरखौ बुथुमफिननो बोनो थांहोसिननायसो जागोन नोंसिना नोंनि खोथाखौ खोनासंनानै सोर फैनो ओरैनो नुखाथारनाय मिथिखानाय बबे फाग्ला बबे सरकारालाय 17 बोसोर गाहामाव खालि कम्बल लावथिल' साथाल' रानफेरखो मेगनजों नुबाय आरो अनेक दं दे बे थांलायबाय नोंथांमोना मा सानो कमेन्ट हर नैबेखौ नायदोलाय नैबेखौ दानि न' लुनाया माने खनसे सौगासेयावनो माने थुब्ला थांगोन होननानै बुंदों बियो थुब्ला सावना जुदि खनसे सौगानायाव थुब्ला सावनायाव जुदि हायोब्ला जोंनि सिगाङाव देखायफैलाय थुब्ला सावनानै खब्ला गावनायखौ जोंबो नायगौमोन ना जोंबो नुनांगौमोन ना दिनैसिम जों गोबां सार्भे खालामदों गोबां नायबोदों प्राइमारि ब्लकफोराव गोबां जोंनो गिदिंनानै नायजोबदों मबे न'आ जादों मबे न'आ जायाखै आरो सोर माबायदि न'खौ माबायदि खालामनानै लादों माबायदि खालामनानै लायाखै दिनै नाय नोंथाङा नाय कुनजु नोंथाङा नाय दिनै न'खरखौ जोंनि आवाज प्लास आइ न' बेफोरखौ जोंनि मानसिफ्रा दिनै न'खौ मोननायाव माबायदि लुनानै लादों आरो माबायदि डेभेलप जादों बै समनि न'आलाय मा खिथु फिटिं गासिबो नङामोन हो आइ बबे फाग्ला दा बाथियाव आइ मोनालै मेदाम गोदाव सोराव बुंलाबा जाया बिराद गिदिंबाय होनलाय नोङो मा होनो दे कमेन्टआव खिथाहरलाय नायबायबा दानि बे न' मोननायफोरखौ बिराद गिदिंबाय होनलाय साइनबर्ड लिरा होमबा आवाज प्लास होनलाय नोंसिनि बेयाव मोना मा न' जोंनि आवाज प्लास मिनिनोसो ओंखारो आवाज प्लासआ सोरनि दिनाव बानायना हरनाय दानि बे न' मोननायनि फाइनान्सियेल इयारा बेसेबां दे खोन्थाना होलाय स्क्रिनशट मिडिया लिंहरना होनफिन बबे इयारनि आवाज प्लासआ बावहाय फैदों आवाज प्लास योजनाया सोरनि दिनाव जाया जोंनि होनलायबावबाय गावसोर बानायनानै हरनायाव आङो फंसे खोथा बुंनो नागिरदों गेजेरनि जानानै बुंबाबो जाय गभर्नमेन्ट सालायदोंना बेखौ रासिन खोथा बुंनाय जायो बेवहाय गाज्रि मोनलायनांगौ गैया दुखु मोनलायनांगौ गैया बेनिफ्राय टारगेटआ बांसिन गभर्नमेन्टखौ बुङो नालाय बेनिफ्राय पलिटिकेल डायलगफोरखौ एसे थाल मोनखायो अनलि बबे बुस्थुआ पलिटिकेल डायलग बेनिफ्राय नैबे माखासे नंथारै खोथाखौ पलिटिकेल डायलगबाबो बिनि सायाव एन्सार होनो लुबैयो आरो एसे मिडलमेन हिसाबैबाबो एसे फिननायखौ होनो लुबैयो नोंगौ बे सिमेन्टजों लुनाय न'खौ खनसे सौनानै बायहोनो हानांगौआ सम्भब नङा बे गभर्नमेन्ट बिपिएफनि बुंनाय जे खोथा बेबो सैथोद्राय नङा खिन्थु बियो नुदों खोमा अहायबा इटानि जायगायाव माबा होदोंना बै सिमेन्टनि बानायनाया बेखौ होदों नालाय बेखौ बुंदों खोमा खिन्थु बेखौबो सौनानै बायहोनो हाया दा बेनि सायाव बिथांमोना काउन्टार होदों होलायनांगौबो जोबनायावहाय जानाय लोंनाय होनबाथाय बिराद हायो जे आङो ससे नोंथांमोनजों एसे सावरायबावनो गोसो जादों जे जायफोर भिडिअ क्लिप्सखौ होयै सावरायनाय बेथ' बे थांबाय आरो आंनानो पारफेक्टजोब आं बेखौ साननानै लाया नोंथांमोननि साननाय सिन्थाधाराखौबो मा गोसो जादों बेखौ कमेन्टआव हरदो बेनिफ्राय जोङो फ्राय साननांगौ बाथ्राया बे खोथा बुंनाय मिडियायाव फैनानै बाइट बुंनाय माबा सोरखौबा बखि हरनाय प्लेन पलिसि बानायनाय बेफोरनो राजनितिक जानो हाजोबा राजनितिक होनोबा जोबोद गुवार मोनसे बियो प्लेटफर्मखौनो बुंनांगोन जायनि गेजेरजों देशफोरखौ सालायो ओनसोलफोरखौ सालायो हादरसाफोरखौ सालायो दा बेखायनो बैफोरबो मोनफा मोनफा वान अफ द मोस्ट इम्पर्टेन्ट पार्ट अफ द पलिटिकेल सिस्टेम बखिलायनाय बुंलायनाय थुनजुलायनायफ्रा आरो नारदबलायनायफ्रा दा बेजों लोगोसे जोङो खामानि मावनायखौबो खोन्थालांबाय थानांगोन स्टेप बाय स्टेप मा मावबोनो हाखो मा लाबोनो हाखो बेफोरखौबो जोङो मावनानै दिन्थिलांनांगोन रायजोनि सार्थआव जोङो मा आसनि मावबोखो
दिनै बैसोर माखासे बिरोधी पार्टिया जुदि এইটু করেছে যদিও আমি ডাবলকে করে দিম পাब्लिकआव सापर्ट खालामनो बेफोरबायदि चिन्ताधाराजों मावलांबाय थानांगौ बिदिनो ड्रबेक्सफ्राबो थालायलायो पार्टिनि गेजेराव बेफोरखौ बारा नोजोर बोना नाथाय जाय ड्रबेक्सफोरखौ बेंखनारि नोजोर बोनानै लिनियार पइन्टनिफ्राय नाहरनानै जों माखासे खामानिफोरखौ मावलांफिननो हानांगौ सुद्रायलांफिननो आरो माखासे गेप्स थानाय खामानिफोरखौ मावनानै होनांगौ दा आं बेखौल' दैदेनगिरिफोरनाव आरज गाबो नोंथांमोना जा जायो रायजोनि ओनसोलनि सार्थ'आव मावब्लानो जाबाय स' थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ